tini tamongui thangka kok buma aron simi ma chengnai sung nok phang tongmani tini jeng buni nukhungni seleng ngui thangka chakarongui thangka jengsi o hani borok ngui tongmani जों दाबो सेकेंड क्लास नागरिक थांगा सिटिजेन थांगा तामनि बागै अमंखा तत्कालीन पूर्व पाकिस्तान ताबुंनि बांग्लादेशनि अमसिके बरक हाबका जों और मेजरिटी तंगमानि बरक गोबां तंगमानि किसाते किसाते किसावै थांगा 2027 सेंसा सुंगानर जात गणनांगने आ समय जोंता 31% तंगलाखा और एडिसी एलाका जेता चिनी तिप्रा सरंनि बागै खनजरि माने अरबों तरक तरका चिनी हा मानथाय ओ पार्वत्य चट्टग्रामनि बरक फाइने रकबाय सेक जागै तंखा चीनी हावा देवबर्मारो लार्जेस्ट कम्युनिटी जतनी कम्युनिटी नि बिसिंग देवबर्मारो बरक बांसं 19 नि बिसिंग सेकेंड लार्जेस्ट चीनी बुरु हदानि बररो रियां हदानि बररो 2027 बरक गना खाखाय चीनी बुरु हदानि बररो ताई त्रिपुरा राज्य सेकेंड लार्जेस्ट कम्युनिटी हिसाबे ताई तंगलाखा हने आनि बखावो कायसा सन्देह फाइका तामनि बागै पार्वत्य चट्टग्रामनि बर एमनकै हाबका जेता चिने एडिसिनि जेता चित्र अबसे परिवर्तन नां थांखा ननियांग सिलासरी आइलमारा बैरागी दुगान अयांक्ति सालबुरुम बुसक हाब अब लेखाय कुलमाया रायसाबारी बसेक हाब आबने कोनो लेखाय कुलमाया नंग नियर एमएलए तंगु नंग और ईएम तंगु अनेक ईएम अनेक एमएलए उंलाखा करबुगो तिनिसिक पॉइंट किन्तु केबो अ बरक हाब पायै निजिनि मानतै सेकजाक तंगमाने कक केबो तिसायाकु एकमात्र रंजित देवबर्मा स्टेटमेंट रोय केंद्र स्वराष्ट्र मंत्री न चिठी रोय जाना बो जागा वो बांग्लादेश नि बरा फायै हा सेगै तंफायका बो विलेज बो ब्लॉक नि अंदर बो सब डिविजन नि अंदर बो डिस्ट्रिक्ट नि अंदर हाब पायका म सराय सराय के जों सायरिखा आं न सैनाय सुतरां टाकुर बुखुर सिनि चबा बुसकांनि थाजों सिनि बरम गोनां टाकुक सुरन साका सिनि चबा बुसकांगो तेबो क्राकनाय तामनि बागै जों चिनि मानथाय न तुइ तंनानै हिंकाकाय अ हा न चिनि न हा हिनि तुइ तंनानै हिंकाकाय जों बांग्लादेशनि जारा अवैध भावे इलिगेल माइग्रेंट हिनो इंग्रेजी बाय लामसायतै फायनाय रंग न सिनि उति ख्लाय माया हिंकाकाय निनि बुसा निनि बुसुक न नों ब जागा न फुनुगै कलांनाय म निनि हा म निनि जागा हिनै ताबो के एडिशन सेक्का जनरल का पाइखा आबनि बागिन बिलाय वाना मा सिनचा चिनि तालिखा चिनि कपाल बिलायखाय वाना मा सिनचा आबनि बागिन ताखुरा बुखुरा आं केंद्र स्वराष्ट्र मंत्री न चिठी सिमानि परेन नोटिफिकेशन कायसा नखरका 19 तारिख अबनि कथा मानर न गोबां मा साका 30 दिन नि टाइम फ्रेम खायरिका प्रथम 19 तारिख पाई थानाय 30 दिन नि अजे नोटिफिकेशन नि डेट अनेक बरक सा 30 दिन पाई खाके रखलाई दमानो अवश्य रखलाई मानो जत दिन पर्यंत बांग्लादेश नि बरक चीनी हान अवैध भावे खाई दखल खाई तंगनाय टंग टंग फायनाय बरक रखला ऐसा पर्यंत मन अजे आइन म चालू तंगनाय सुतरां अनेक बरक ताबुक जे साइ तंगनाय र अब बरक नि थाने कोनो नोटिफिकेशन नि कपि करे
तब अनेक मंत्री डायलग रिसाओ रखानाय जरा फाइके आंखौ सासिनाय कैबिनेट अमुक डायलग बाजिबाय बांलादेश रंनो रिख्लायमैया नोटिफिकेशन तम सिजाक टं परिग्रादि और साबनि तम रुल्स परिग्रादि बरम गनां मतिलाल साइथांका थासिंगो डीएमओ मिया डेपुटेशन नि माने केंद्र सरकार नि साबनि तम रुल्स अब साइमाना नांगोन डीएम्स नि तम रुल्स एसपी नि तम रुल्स पुलिस डीजी नि तम रुल्स बीएसएफ नि तम रुल्स आसाम राइफल नि तम रुल्स तो अब जत्तनो ओ जे नोटिफिकेशन स्राय स्राय सिजाक दंगो बरक सातुला तिनी जे अनेक डेपुटेशन कतर कतर तिखलाय लायो अरे सिकां कपि फन सानै नानबा रंजित देबबर्मन थानी निन थानी आ नोटिफिकेशन कपि तंखाय किसाय रिदिन सान नानबा लासि जागो लासिवो आबके सानना साननानि परिबर्ते तामुं सिनाय रंजित देबबर्मन सय कायसा बायसे जुदि वानसे रेखलायनो नोटिफिकेशन खाइमा खाइबा एडीसीओ बो डायरेक्ट फान एडीसीओ बो स्कूल चलेनो सै दिखायनो पाइबले अरे बुका ओ एमडीसी नां साना मुसुंगो आबो अंका आसल बुका बुकाराम आबो बा आं फरखाया हिमा कक्सिबले आं फरखालिया न नरा एमडीसी संफन आं फरखालिया हिदे खिकरक सिरबा जिखलायो आबो बसकांनि एडीसी संमारि ओखाय बनो जनगण ठीक जवाब रिवान निनी नन जनगण संगि रिखा एमडीसी निनी लेटार पेड वो असो गुस्तम थेपाय रिखा नङाबो पॉइंट चिठी सिना रेंलांलि याहंकाय नों एडीसी नि बागे कायसा दा चिठी सिमाखा कायसा दा चिठी सिका तिनसे पर्यंत दिल्ली न बादी गरेदि मुख्यमंत्री न कायसा दा चिठी सिका राज्यपाल न कायसा दा सिका कायसा पण सिजा करे जखन त इलिगल माइग्रेंट नि कक सावो आफ्रो का टेंट आइलायो हा आफ्रो का बिनि कायसे सय बाय इंको बाय आनि सय बाय इंको नां साया तबे केंद्र सरकार नि जे चिठी रहर माने मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स फॉरेनर्स डिविजन 1 नि जे चिठी रहर माने किंतु आरो रंजित देबबर्मन मुंग आनि जे चिठी रह माने बिनि रेफरेंस नम्बर नामा जतन रिजेक्ट दङ फाइना फेदि गोबांमा बरक सावो अनेक मंत्री सावो जरा अंखाय सानापो बुफ्रु जरा फाइनाय जरा बानो मास कायसे रिगा राखा अ जरा नों सायाखा बसक जरा नासिंलायमां जों 1949 नि सिमि 2025 जरा नासिंमा चिन हा कमा खानाबले चिनी बरक गोबां टं माने जतने कमा खानाबले चिनी पॉलिटिकल पावर 60 जन तिप्रा सारक से एमएलए उं टंगना बले 12 जना मंत्री उं टंगना बले जों तिनि 20 जना आबसे थानचांलाय मालाया सीपीएम नि अदे कांग्रेस नि अदे बीजेपी नि अदे तिप्रा मथान अदे का बागजाकिन टंका जनखा बागै टंका नों तिप्रा सब मंत्री खाय बुफ्रो सासिनाय आबोनि बिसिंकाय जारा नेशनल पार्टी खायनाय बीजेपी कांग्रेस सीपीएम नि तिप्रासा नेतारा का सारा ग्यापो बिनि पार्टी पुसदा कमाय थानो बिनि एमएलए दा कमानो आबसे सिगां किरिजाग्राखौ तकटुइ बायना किरिजाग माने आहाय फायरा ग्याबले तिनि नंगर फायना पुरो अरने एमएलए संजय मानिक न आं फोन खायका आं बुबागरा न फाइप्रो कक सालाय फायो बुबागरा साबो संजय न नों नुंदे आंबो साइरबानो होनाय संजय मानिक न फोन खायमाने फोन चरम याबले हा आं बना फोन खायमाने रम याबले फोन तोय देवो पाथालनाल जमातेर जों मिसिल खायनाफोर फोन खायजा रंजित देबबर्मा केबना फोन खाया फाया जतन फोन खाय फोन चरम या ताम खायनाय सुतरां ताखरा बुखरक नर बुजिखाना बसकांगो अ इलिगल माइग्रेंट न तुयै सिनि सबातेव तंखो आइन तामतंग जों सेरि नाय तंगो जों सेरि नाय तंगो जों अमनो तुयै राजनीति खायनानै नाया
जों थानसानि कक सावो थानसा उन्दैनि सावो बुबागोरा सावो थानसा उन्दैनै बुबागोरानि परामर्श बुबागोरानि दागिमुं बुबागोरानि आशीर्बाद नावैनो जों इलिगेल माइग्रेन्टनि चबानो दिख्लायो एमनकि तिनि अरे हिम फाइप्रो नरक जोंनो खामबाय आको बायके लामजाकपुरो खमसारै अजे बेनार स्लामानि अब बुबागोरानो फुनुगै स्लामजागो अम रंजित देबबर्मा स्लामानिया अनेक बरक सावो बुबागोरानि पारमिशन नाय दा खायखाना अमुक दा खायखाना अरे नों थानसानो जुदि नों जतन तै खायना मुसुंगो हंगियाखाय निने आरो तिप्रा मथानि फ्लेक्टिके केबो फाइगला ससियेल जिनि सिविल सोसाइटिनि बरक फाइगला ओ बीजेपी नि बरक फाइगला ओ कांग्रेस नि बरक फाइगला सीपीएम नि बरक फाइगला त्रिपुरा सारक बांलादेश नि बरन रेखलायनाकै जतन हामजागो सब हामजाया तंबा निजिनि हा सेकजाक तंमानि निजिनि मानथाय सेकजाक तंमानि सब हामजाया तंबा जतन हामजागो किन्तु ओ पार्टीनि फ्लेग तंखाखाय बरक फाइनायनि नाया आबुनि बागै जों जखन रेली खालायो अ रेलीआव जों नेशनल फ्लेग सिमी खायो मत त्रिपुरा दफा त्रिपुरा पार्टी बा त्रिपुरा मथा पार्टी डिमांड खायतुमायाब्ले कांग्रेस दाबी खायमायाब्ले बीजेपी दाबी खायमाया म इलिगेल माइग्रेंट सारा भारत वर्ष नोटिफिकेशन दिवै मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स नहते नोटिफिकेशन कारी जाका सुतरां म नेशनल इशू और नेशनल इशूआ जों नेशनल फ्लेग तुयै सिनि त्रिपुरा सारंनो वान सारंनो मणिपुरी रंनो हिंदुस्तानी रंनो जतन तुयै जों थानसा खालायै जों आंदोलन मा खायनाय जारा बांलादेशनि इलिगेल अवैध भावे त्रिपुरा हाबपायका चिनि मानथाय सेगै टंका चिनि हा सेगै टंका बरंना आइन तुयै खायै सिनुयै दिख्लाय रहदि हिनै ताबुंनाव नोंनि दायित्व अंखा ताखुर जोंखा किसे किरि जागो चिन बर रखायै ओ बाजार थांगाय दा कासु बुजांनो लामा रगदा बुजां आबैया नर यासि सुरिमा फनुकसिनाय आं जुदि आगरतलाव एमएलए हुसलो तंतुदिसे आगरतलाव ओ नंदननगर तगमानि बसे तांमानि कक साइमान हंग्याखाय हठात कलनीनि कक साइमान श्रीलंका बस्तिनि कक साइमान हंग्याखाय डाकाया कलनीनि कक साइमान हंग्याखाय नर करबुगो तंगिक नंग करबु एलाका हापायमा बड नर फुनुगै मालिया हा खबर मांखा आंटाबो आरो सिलासरिनि बरक फुन खायसाव सिलासरिनि स्कुल छात्र करंगे बांलादेश निसे ताबो 50 जना एडमिशन गै परि तंफो जों अमन चेक मा खायनाय अब निनि बाहानानि बाहाननि कगया निनि थैयान थिन कगया म चिनि थांगै तंनानि निनि बोसाबतै नि नेक्स्ट जेनारेशन नि हा नि बागैसे म कक मा सानाय एकेबा जों सारा पृथ्वीनि त्रिपुरा तुइ फाइबेका तंनान जागा तंला चिनि आंदोलन तांगै जों व्यर्थ और राजनीतिक थिंबांना जों व्यर्थ इन लाइन पारमिट आंदोलन का ट्यूजेसनि समय आईएनपीटी नि समय का राजनीतिक कारण जों थानचाव माया बागै अब जों सक्सेस तुबै मालिया अमते हे गोबां मा आंदोलन फेलुर उनखा किन्तु तेलेंगानाव सेपारेट स्टेट नि बागै जखन चबा खायप्रो कांग्रेस बीजेपी सीपीएम आंचलिक दल तेलेंगाना पार्टी र करिखा जतन रिजाइन निबायखा एमएलए एमपी मिनिस्टर जतन रिजाइन निबायखा एकटा क तेलेंगाना राज्य जों नांगौ केंद्र सरकार मारि खानाब्ले सकागै आर जोंखाय ताबो राजनीतिनो तरजाखौ जों राजनीतिनो तरजागो पुष्प बंतनि जखन आंकक छाप्रो खरक्ष नेता जुब नेता छाओ बखाय जेखेने तेखेने लुपा नरक नुखाना मीडियातै रंजित देबबर्मा जेखेने तेखेने लुपा अंफो तिनि इलिगेल माइग्रेंट फुरखाय नों बर कमाय थांखाला पुष्प बंत तिनि चोकिङै थांखा तांगै नों कासुइ मालिया खुमुलंगो कायसे एमडीसी तंगो कतक सरि थैदि रंजित देबबर्मा ताबो तांगै नों कासुइ मालिया तां नों कतक सरि थैया तांगै नों कतक सरि थैया नों से कतक सरि थैदि ताबो रंजित देबबर्मा कतक सरि थैया
रंजित देवबर्मा आफ्रो मिनिस्टर फोन खाए जत्न नंगखा आबोनि बागैनो पुष्पबंतनि आंदोलन रंजित देवबर्मा नखया साइमानो अमनि उकलगता मतं रंजित देवबर्मा याकुं कंसा बारिनान सिकां वान सुगुई नायो उकलगता मतं आबो जत्न नायबे याकबाइसे बिनि याकुं बुसकांगरियो आबो नागिरिया आबो सेओ जुब नेता साबो लुपा लुपा ताबो नों बरो नों ताबो बरो तांगै कासनिमालिया नों पुष्पबंत तारपरे खे नुखा बुबागारना लासिमुं कत रिखा गुमति डिस्ट्रिक्ट नि नंग डिस्ट्रिक्ट नि तरित कांति चाकमा बुबागार मालिया लासिमुं रिखा आंदोलन रिखा वाइ सबना खाकला चिखाक्का हेराय खाताला तैलायजा थांकाबले खायदि कुन ककरान कुन आपत्ति करे कुन आंदोलन आन कुन आपत्ति करे आंकेब केबेंजा थांलायजा खायलायजा तालायलायखा जदि 7 दिननि बिसिंग बन जुदि नरिया हेंगाकाय ओ 7 दिननि परे हेंके सारा त्रिपुराओ से स्ट्राइक दिनाय जत अफिस ताला दिनाय हुमकी रिखा प्रेस मीट खाई हुमकी रिखा आज जुब नेता रक्ताबुक बरो 7 दिन लाई थांका नरक बरो ताबुक बरो न पाब्लिक रक हाय का नाहार नाय बरो तंग होनाय अ नेता र अ कतर सानाय र अ खागलाब थै रिनाय र ताबुक बरो तांगे नखरि माया खरकसा आज जुब नेता न कायसा उनकतै यूट्यूब चैनल टी इंटरव्यू सब ताबो गाबो किछु दिन परे बिरति रि तनगरा नाखो ताबो खा इलीगल माइग्रेंट न तै सिमा खायगरा ना इलीगल माइग्रेंट न तै त सबा नंग टंगले नों नांगेबले नरं नांगेबले इलीगल माइग्रेंट तै त सबा न सलि तंगो जों त चेंगि न रिखा बकलो न ताबो खाय बुनि उकलग थांगै स्लोगानयो यूट्यूब बुसकांग फाये रे मारा खलायछ ना हा अमर कुंखा बुसकांगनि एडिसि निर्वाचन टिकेट दामानो हने काफ्राय नैमानि बुबागारानो बुसकांग फुनु गय बुसकेदे टिकेट मानानि बागै जे खायना नांमानि आबो बुसकांग खायै फुनुं मानिसै अम कायसिया ड्रामा म त्रिपुरा सारंनि हामक्रायनि बागैया त्रिपुरा सारंनो थकायै जनप्रतिनिधि उंगुइ दा मानो लुकुरक बाय संजागै इलेक्टेड मेम्बर दं मानो आबो साइटक नायमानिसै बनि कपालो ताम सैनो साबं साइमिया हयतो र गनक रक टंखाय साइमाना या फानायनि रक टंखाय साइमाना बरन कक या फानायनि रंनो साइरवान या फानायनि किन्तु खरकसानो चिनर त्रिपुरा मथा या फानायनि खरकसानो तंगो बंखा बुबाग्रा साबनो या फानायै कपाल फियगरिनो साइमिया सुतरां काफ्राय बौया मुइतो नांगा नांगानो ताय कैसा एमएलए सावो जे रंजित देवबर्मा जे खायतंमोनि नाकि पार्टीनि डिसिप्लिन करिफो डिसिप्लिन मालियाफो रंजित देवबर्मा जेता खायमानि जेता सैमानि जेता वान सुकमानि 1 by 1 बुबाग्रानो जानक जाक बुबाग्रानो रेहर जाक आं बुबाग्रा बाय सायतंमानि नों एमएलए थांनि साना नांगिया जे आं मते खायका मते फैकायको मते हिनैबन आं साना नांगिया रंजित देवबर्मा दिल्लीआव चिटि सिका गोबांमा अरंको बाय मालायखांको खा आं राज्यपाल बाय मालायनो थांफ्रो बुबाग्रानो सायथांगो बुबाग्रा राज्यपालनि आरो तिनि एपइन्टमेन्ट नों थांखा तिनि पुलिसनि डीजी बाय मालायखा बुबाग्रानो सायमाखा तामो डिसकासन का बन जानक जाखा तिनि आसाम राइफेलनि डीआईजी बाय मालायखा र ब्रिगेडियारको बाय राणा बाय बुबाग्रानो साका बीएसएफ ने मालायखा बाबा बुबाग्रानो साजायसा पार्टीनि डिसिप्लिन नोंगानो गियान नांगिया निनि सांते किसा अकारा बिसि
आं सुट कानफ्रो बा हाफ पेन्ट से कानी तंखो बुझके ओ एमएलए आं सुट कानफ्रो बा हाफ पेन्ट से कान तंखो आं का सु काखा बका सेंट्रल का खवाफ्रो बिनि थाने आनि गियान ना नांला राजनीतिक गियान आनो फोरोंना नांला आर राजनीतिक ने इतिहास हावै आनो इतिहास नि गियान ना नांला निनिसे सिकां आं 1997 सनो जेनेभाव थाङै राष्ट्र संघव बासन दि थाइका आंनो ओ वानसा रेख्लायनानै कक फार्स्ट राष्ट्र संघ साइनाय रन्जित देबबर्मान ता गवा दिनै बासननि कपि आन थान कं नोंताम खायखा नोंताम खायखा ताय कायसा इये रामचंद्र गातो उन्नयन नुगिया फुबो ओ सिकांगो आरो पुलिस थाना कताल जों उद्बोधन खायो मुख्यमंत्री थांगो बया सुसेल कायसा 50 आसन विशिष्ट उद्बोधन दिन खुलगैरि जाखा नों लामा थाङै नायखेबा आनारने किन्तु नों जे जागाव बुसाव जिदिवो आरो आनि पाराबो कलायो आनि पारा लामा से आं चिठी सुयो रिपेयरिंग खाइमा सोलियो आनि विधानसभा केन्द्र खाय फाइनाय फेदै बुबागरा थांका कायसा प्रोजेक्ट विजिट खायनाय हिनै बुबागरानो फोन कायसावो टाइगर क्या बना दिया रामचंद्र घाट में ये क्या रास्ता बनाया बुबागर सनंग मतामो लामा सलामनि का रामचंद्र घाट बेसेर बासार जत्तन पाका पेपस्टाइल सीसी रोड सलामी दङ स्टेट हाईवे ओ सिगां 70 कोटिनि इमप्लिमेन्ट नंमानि मुख्यमंत्री बसासका मुख्यमंत्री नो लास्ट कायसा आनेर अफिस सेनानि न आं कायसा बनो चिठी रिमानि साव रंजित बाबू नो तय तामुरि सिना निनो जत लंबाय साबले सर मो डेभलपमेन्ट नि कगिया मखाय अफिस हेलायनानि ककसे आखनि दिदि रां नायानो मिया मुख्यमंत्री नि अफिस नि हयतानर कायसा चिठी सकपाया ताई 13टा कामाने र अनुमोदन नंनानि अपेक्षाय दङ ताबो अनुमोदन नंसिना लामा कोनो लामा तंगला रामचंद्र घाट मासलाय उनको तिनी रामचंद्र घाट कायसा जनसभा खायो साब खरकसा मिनिस्टार जतन न रिखा आरो जनसभा खाइमेन उद्देश्य अंका रंजित देबबर्मान बाहायकायै कोना बेसेर सेगैदा तनि मानो सुबदा खाइमानो आबोनि उद्देश्य बरनि बर बुबागरानि फटो कट थेपाका आनि बो थेफाजाक दंफो गोबां माजतनि थेफाबायसा बुबागरा सावो आं आरो थांलाक ताइगा आं निनिया केन्द्र आं थांलाक आं फोन खायसाव आं तो थांया न ताइ गोबां मा एमएलए एमडीसी एम सीएम रक थांलाक सारिगनर यूट्यूब नायनायदि उद्देश्य बिनि उद्देश्य तीव्रसा हामक्राया बिनि लक्ष्य तीव्रसा हामक्राया ओ किसा एमएलए किसु एमडीसी एम न लगी तुई बुबागरान थाने पट कतर नानने ताबुक जे मंत्री तंग माने आरो नि जे पोस्ट हामिया डिपार्टमेंट हामिया आबोना सोलाय डेपुटी सीएम दाउं मानो आबोनि बागैसे ब दल ग्रुप खावै एमएलए बाय एमपी को किसु एमडीसी एम न तलांगै फुनुगै बुबागरान सा आनि लगी बुसु बरक बां नायदि नै और स्रांसाति दंगर न खबे गोबां मा चेनेल दङ आं जे दिन बेहेला बारिबो जों रेलि खायम तैखायनो पान्दा खायै तेनि दिन खायनो आबोनि सालसा सिकां आ मिनिस्टार न आरो रेलि खलायदिका रंजित देबबर्मा 8 तारिख फालिया तिनिन फाइनाय खायका उंलिया बरक कायसा इएम न रे खूब बासनानि बिरुदे सारिका आबता किसा परे साबाना तारपरे काय साका तेन दिन कायसा सरकारी प्रोग्राम मिनिस्टार साका मिया बेहेला बारिवो 13 जना तैसे मिसिल खायो
যখন তে जों रिल्स खालामो रिखा और दंगर बाय स्रां जातिनि रिपर्टार दंग बर नुखा 13 जना तैदा खाया सारा तिरपान बरक नुखानाब्ले ताबो खाय लाची जागै तिनि खाय मानराय खुमुलुं सिमना आसारामबारी तेलेमुरा मुंगिया कामी जत थुमुय रामचंद्र गात बरक टुबुय कायसे जनसभा खायना नाय तामने कारण रामचंद्र गात आसे बरक थुम टुबाने कारण रामचंद्र गातनि बरर गासे बुकालिया ताबो नखर ग्लाक नखरे किरजागो रामचंद्र गात अलरेडी बांग्लादेशी गु बेक हिने मिसिल खाइपेखा दुइटा मिसिल नखा और इएम सुएल बो खाइखा आंबो खाइखा ताहार परे तो फानो ओ रामचंद्र गातन जनसभा खाइना नांगफो गोबां मा जागा दङ दुसखि खाइदि कल्याणपुर खाइदि खुवाई शहर कलैदि खाइदि कुना आपत्ति करे तांगे और टारगेट तामनि बागै कारण रंजित देवबर्मा जेता सावो आबो कुबुइक रंजित देवबर्मा जेता खाइमाने आबो लुकोरंनो फुनुगै खायो नरंग नुकानानि फेसबुक आं जेता चिटि सिकाखाय आपलोड खाइरिरु तामनि बागै लुकोरबो नायथुन साइमानथुन आर तिनि जारा गोबां मा एमएलए इएम एमडीसी र जारा इलिगेल माइग्रेन्ट तुई डेपुटेशन देबो बरं थानी 3 पर्यंत आबोनी नोटिफिकेशन कपि कायसन यागो फन करै सिंगै पाय नायदिन र करै सुतरां टाकुरा बुखुरा तिनि ब्लेकेन रन हामबाय मारिबो तामनि हिंगाखाय जों थानचा मातंनाय जिनि थानि बुबागरे नासिबात दंगो बुबागरे हामजांमा दंगो बुबागरे हामजांमा मानैन जों तिनि मसक नायथं प्रोग्राम खायदों सुतरां किरिना निकरै राजनीति जों बुबागरे बाय खाया पट मानान बागै खाया बुबागरानो राजनीतिक पट अनेक दिन नागेन सिमि दिना नाय माने आं नाया ताय कायसा कक जों मन्त्रि सभानि नखना नांसिनाय तांगै नंखना नांसिनाय नों बागि हिनकाब्ला आईपीएफ तिनो टिप्रालेन मेखै नों आरो अ सरकार ताखाने तं नखर फायदि आंबो बासन दिखा मिनिस्टार रगबो बासन दिखा महाराजा बरि खाबले नों त्रिपाठिक चुक्ति खालायका दिल्लीयाव थाङो त्रिपाठिक चुक्ति खायका लैंड राइट्स नि कक सिजाक दंगो पॉलिटिकल पावर नि कक सिजाक दंगो एक बोसोरनि थाखा जों मांखा माया लास्ट एडिशन नि यागो पावर इनानि बागै 125 एमेंडमेंट बिल संसद तिसाव एडिशन यागो क्षमतारिनानि बागै चाइतकमानि आबो तिनि संसद तिसा जागि विलेज कमिटी निर्वाचन जों सानका विरोधी दल दंगै नरं निजिनो नुखाना विधानसभाव आं टेबुल साका कसावै स्पीकर न आइ खाइमेन न नुखाना कैब खाइका आबो बिसि इलेक्शन नंलिया दुइटा काउन्सिल अनिमेश देवबर्मा बा चित्तरंजन देवबर्मा याकरे रिमानि सीट दुइटा न बेकेट न इलेक्शन खाइनान क बा इलेक्शन खाइदि आबो खाइजाया बीएससी चेयरमैन रेडी 13 जना चिनि तंगो एमएलए 2 जना मिनिस्टार बा देखा 11 जना बीएससी चेयरमैन बरि माया नंगर बीएससी चेयरमैन मंगै चिनि बेनिफिशियारि मुंबो ठीक खाइमे लास्ट खाय गुमती डिस्ट्रिक्ट नि खरसा डीएम न पइन्दसे जों नर्मालिया ओ सिकांगो जिरायनायाव डेपुटेशन दिखा डेपुटेशन निमानिव आ ऑफिसर न एसडीएम आसुगै तंगो शांतिलाल चाकमा चिनी एमएलए रक थेके सुरका ईएम थेके कने काउन्सिल चेयरमैन रक जतन तंगो आरो याफरैफोरकाय शांतिरंजन चाकमा सापो अब मेमोरेन्डाम यासा गया आं अब आनि जुनियर यासा गन जुनियर न यासा खाबले आं सबि सब बुबा गराने रि रहका नायदि बसक अपमान निखा तार परे नरंग न सासिदि जों सरकार तंगनायदा तंगया तंगनायदा सुतरां टाकुर सरकारनि एकटा पार्ट उंगै तंगै लासि मुंसाइ तंगसा आमसे तंगया काहाम किन्तु आंसे तंगया हिन सापानो खरसा मिनिस्टार रखाय तंगना मसुं जागो तांगै बसकांगो एस्कट उकलगो एस्कट एसी गाड़ी
অমনো ইয়া কান্নানে খুব ছেলে যাক বাইও ব্ল্যাকে খেলেও অমনো সুতরাং जों सिनिनानै नांनाय ताखुग्र तिनि करबुग ओ जे चिकनसा बा जों तिनर जे आसे गेदारिं खा ओ बात्ता सुदु त्रिपुरा राज्य जा ओ बात्ता तिनि मीडियाते सारिगो म दिल्लीओ सगैनाय और पुलिस प्रशासननि बरक दंगो ताम कक साकाबो जत्तन नोटेड जों आर परे दिल्ली बोखागा नाहारि दंगो जे कोनो दिन दिल्ली थानानि बागै जों तियारंगै दंगो সুতরাং তাকুর অনেক বড় অনেক আন্দোলন খাই ইয়াকারি রিখা রঞ্জিত দেববর্মা ইয়াকারি রিখলা রঞ্জিত দেববর্মা ইয়াকারিয়া বইনে কিরিজাগো এমএলএ কগনানি মন্ত্রী কগনানি 9 তারিখ ফেব্রুয়ারি 2025 বুবাগারান তুনি রিখা আং এমএলএ তংলিয়া বুবাগারা তাঙ্গै आं लुकरंनो जे कक रिमानि गेटा टिप्रालेनि कक रिमानि आं जे सावि बुट मामानि आंगाबो सुफुं सिमालियाखै आं 1.5 लाख बेतन ताखानि चाइतंनाबा ओ एमएलए हस्टेल एसि रुम तांगै आं एसि रुम थुइ तंसिनाबा आं याकार थांनाय आं मुसुंयानो बोखा सयजंया आनि बोखा सयजंया लुकनो ताताल सावै आबोनि बागैनो आं साका जों दाबो याकारना नांनाय बुबागारा सावो ताइकिसा नासिंदेनि दिनि फाइतैबो लामावो बुबागारानो फन खाय कक सारगो थाने टाइगारना आनि ब्लेसिं दं आनि आशीर्वाद दंगो যত বড় টাম সাইতং নাবো নায়া আং টংলে আংনো দাগি খাবলে আনি আশীর্বাদ টংলে নিন থানে অমসে যত্তনি কত আবনি বাগিন जों বুবাগারনো লগি মারিনাই বুবাগারনো অনেক বড় ঠুংনানি বাগাই চাইতো গই তঙ্গো নিজিনি পুস পজিশননি বাগাই কিন্তু जों রঞ্জিত দেববর্মা তিনি বথিংয়া বুবাগারা তিনি সাইমাংখা বুবাগারনো प्रथम खाय सनखला जे पद्म बिल लामाओ हिमरिनाय आ समय आईपीएफ तिनि केब नखरा गया ए सुरन ए मतिलाल ए संग्राम बरक जत्तन बरंग रां बैरेन्स खायो चिन्ताखौ सुमन इंजिनियर इंटरलोकेटर एनएलएफटी बाय एटिटिएम न तिखाय तुबनाय बन डाकावा थांगै पार्वत चट्टग्राम थांगै गुरि बन सेचिनि पद्म बिलनि रेली ओबो बनो बेकार आहायपनो ब सुबा खा दिनबो अकग्न जों पगै थांया अकग्न पगिया कोनो दिन आनि बासै तिनि तंगर इको नगेन फाने बिहिक बासै तंगो दारा थैया आहायपनो जों बनो पगै थांया आं बासिनो कग रिजा तंगो सिनि कोनो जुदि खाकाय मान खाकाय बासिनोबो जों कायसारिनाय बिनिबो सेक्रिफाइस आं जों सिलायबाय सबा खायफ्रो बंनि नुखुंग तंगैनो जों आयं नारो पारंगो सुतरां केबनो पगिया नरक तिनर जे फायनाय नरक अनेक कष्टंखा सिलायबिनि सबाबो नरक कष्टंखा नरकनि जेरा फर्म फिलआप खायमानि आबो नरक माननाय ता वानादि ताखर बुखर गां खाखलायो बसकांगो चिनि सबा जों तेबो क्राक खायनाय एवं सोशल सिविल सोसाइटी बाय कयेकदिन बिसिंगन आनि रेली उनको एक्शन मीटिंग खायनाय मीटिंग खाई जों आगरतला कायसा कतर मा रेली खायनाय अ रेली व नरक ब मा थांनाय नंनि गारि बारा बतिखाय व्यवस्था खायनाय जोंहा वान सुगै दंगो सुतरां ताखुर बुखुर जों ताइ बिसि जरा नालिया आं तो बे कायसा अनुरोध खायनाय जों तिनो पान्दा पाइमानि यागुलो कायसा सिनि बेनार तेनार फ्लेग दिये किसासा ताइ किसा जों कायसा रेली खायमा खाकाय अ मेसेज तेबो क्राकनाय तेबंनाय नर जेमन लामसंमा हाय जोंबो रेलीबो कायसा मा खालायनाय गायासक साविनो आहायनो हाय जतननो खाकाहाम ताइ हामजामा याफारै आन कम मुसुक्ति नं सिस्तु जतन खुलुमबायका हामबाय।